खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद खोनालांदो। दानिया फैदो गुबै रादाबाव। खुंगा बाथि खेब 3 बोसोरारि क'क्राझार जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघनि जथुम्मायाव थांनाय 24 एप्रिल खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सोरां गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि जानानै थाङो। लोगो आफादगिरिया बेफोरखौ बावजेनो बे बोसोरनि मेहेरगोनां हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुखराम बसुमतारी बिथाङा लोगोसे बाहागो लाबावदों क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथां, बिटिसिनि एमएलए दनेश्वर गयारि बिथां, बारग' ट्राइबेलनि आफादगिरि रन्जित कुमार बरगयारि आरो गुबुन गुबुन आफाद जेरै थुनलाइ आफाद, एबसु आफाद, फरायसा आफाद, गार' फरायसा आफाद माखासे बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दानिया फैदो गुबुन रादाबाव। हायार सेकेन्डारि गिबि बोसोरनि आनजादनि रिभाइस आनजादनि रुटिनखौ फोसावनानै होबाय। साननैसो सिगाङाव मोननैसो आयदानि आनजादनि खालार आरो समखौ सोलायदोंमोन, दायो गोदानै दिहुनना होफिनबाय। 5 मेनिफ्राय जागोन आनजादा 1 जुनाव जोबगोन। मोननैसो आयदानिखौ सोलायना होदोंमोन। गुबुन फारसे गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि 6थि सेमिस्टारनि आनजादनि सोमोन्दै मोनसे फोसावलाइ दिहुनना होदों। मुलुगसोलोंसालिया 20 जुननिफ्राय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि 6थि सेमिस्टारनि आनजादा जागोन होनना बुंदों। 28 एप्रिलाव आसामाव फैगोन भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बिथांनि दावबायनायखौ नोजोर होनानै साननैनि बन्द' फोसावदों। आसामनि गंनै जिल्लायाव रायजो सोरखारा गाहाय मन्थ्रिखौ बरायनो गोबां थियारि खालामगासिनो दं। डिब्रु आरो डिफुआव मोननै गेवलां मेलआव बाहागो लागोन बिथाङा। बेनि थाखायनो डिब्रु आरो कार्बि आलं जिल्ला जायगायारि बन्द' फोसावदों। रायजो सोरखारा सोरखारि मावखुलिजों लोगोसे फरायसालिफोरा बन्द' थागोन। मोनसे फोसावलायनि गेजेरजों बेखौ फोसावनानै होदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ डिब्रुआव फैनानै केन्सार देहा फाहामसालिखौ बेखेवनायजों लोगोसे रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव लुफुंनाय केन्सार देहा फाहामसालिखौ बावस्लु बेखेवगोन। फैगौ 2-3-4 मेआव सानथामनि हाबाफारिजों तामुलपुर जिल्लायाव दुइसेथि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा जागोन। बे हाबाफारियाव भारतनि हादरारि आसामनि रायजो सफाल मोनथाम रायजोनि गिबि मन्थ्रि आसाम, सिक्किम आरो मेघालयनि बिथांमोना फैगोन। बे मोनसे जारिमिनारि जागोन। बेनि खामानि मावनाया गोख्रों सोलिगासिनो दं होनना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंदों। बेयाव नेपाल, बांलादेश आरो मेघालयनिबो गोबां सुबुंफोरा बाहागो लागोन होनना खौरां मोन्दों। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।